खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बे समाव बांलादेशनि मोनसे गेदेर खौरां। बांलादेशआ बे समाव मोनसे गाज्रि थासारियाव गोग्लैदों। बांलादेशनि दैदेनगिरि मोहम्मद यूनुसआ बिबान एंगारगोन। नंगौ, बांलादेशनि गेजेरारि सोरखारनि गाहाय मोहम्मद यूनुसआ बिबान एंगारनो थाखाय गेदेर थांखि लादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोहम्मद यूनुसआ बांलादेशनि बिबानखौ सामलायनो हानाय नंला होनना गावनि बिबाननिफ्राय गोजानाव थानो गेदेर थांखि लादों होनना मिथिनो मोनबावनाय जादों, जायनि थाखाय बांलादेशनि इयुना गिख्रंथाव जाना फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बांलादेशनि राजखान्थियारि दोलोफोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैया, जायनि थाखाय बांलादेशनि गेजेरारि सोरखारनि गाहाय मोहम्मद यूनुसआ बिबान एंगारनायनि थांखि लादों। आरो जुदि बांलादेशनि गासैबो दोलोफोरा बिथांनो आबुं हेफाजाब होआब्ला बिथाङा गावनि बिबानखौ एंगारगोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। आरो मोहम्मद यूनुसनि बे गेदेर थांखिया बांलादेशनि रौनिया हान्जानि गाहायखौ गोथौ दुखु मोनहोदों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारीया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।